दरा गोदाना बेनो आरो बेस्ट अफ लाक स' खुलुमबाय आदै मादै गासैखौबो खुलुमबाय ब्र'नि चेनेलाव दिनै मबाइल गोलैबाय जेबो नङा बायनांगोन दामि मबाइल ब्र' दामि मबाइल दा लोगोफोर जेबो नङा जोंना ब्र'आ जुलि जासिगोन समफोर दा बेनिनो जोङो दिनै सानसे थाबाय ओमफ्राय एसे भिडिअ बानायनि आरो ना बिथांनि थानाय जायगा एसे गेटफोरखौ जों एसे देखायनोसै हाबाया गाबोन नङा समफोरसो समफोर होनदोंब्रा समफोर दा एसे देखायनोसै दा बर'नि हाबायाव जों एसे हेल्प खालामबायदों आरो ना बहुद माने बिथाङा दुब मोनदों जों एसे फानि खालामगोन एन्टारटेनमेन्ट खालामगोन बिनि रुमाव एसे बेजों खेलायगोन आरो ना ओमफ्राय गोसोफोरा एसे हेपि जानो थाखाय नङा होमबा हाबा जासिगोन नालाय जायबो गियोना एसे देखायनो ना ब्र'नि हाबानि पेन्डेलखौ नाय लोगोफोर दरा गोदाना लाजिदों गासिनोबा जाबायदि हेन्डसाम देलायखाबाय दिनै ओमफ्राय सानैल'सो नालाय गाबोन सानसेया समनियानो ओमफ्राय लाजिदों आरो आंखौ देखायथ'ना होनना बुङो अब्लाबो नोंथांमोना नुगोन नङा होमबा दा दिनै लोगोफोर दिनै माने ओरैबायदि एन्टारटेनमेन्ट खालामनाय र' बर' फाइटार एसे मोसागोन ना बर' खानायाव बिदि मोसागोन दिनै दै ना ब्रा मोजागोन स' लोगोफोर दरा गोदानखाय लास्टआव जि हायो एसे देखायगोन आं ओमफ्राय भिडिअखौ फोजोबगोन आरो ना र' दरा गोदानखौ एसे देखायनि ओमफ्राय बिनि उनाव दिनै एसे मोसागोन दा कमेडि होबाय थागोन आं रिल प्लास्टिक मोनसे नायबानो जाबाय आरो ना अके दरा गोदाना बेनो आरो गाइस हेन्डसामखा समफोर हौवा गोदान जासिगोन आरो बर' ना टेनसन लाना ब्र' इन्जय खालामनांगौ रंजानांगौ नङा होमबा थारमाने एक्सपिरियेन्स गैयाना फार्स्ट हाबा जानाय नङा होमबा दा बर' लाजिदों आरो जेबो नङा बर' बेस्ट अफ लाक फंबाय बेस्ट अफ लाक हेन्डसामफोरा